नों अरिजिनेल NDFB नङाब्रा नोङालै मा प्रुफ दं नोंनाव मानो ट्रेक्टरखौ जे BJPनि थावजोंसो सोलिगासिनो होननानै बुंबाय थादों बिथांमोननि जे ट्रेननि दाब्बाया जेरै माने थाव गैया बिदिसो जानानै दङ बिराद मोजां बोथोरा दिनै बिदाफोर सोमोन्दोआवथ' दा बिहावसो जाबाय बिसोरखौ खुलुमबाय बिहावफोर हाबायाव मोनजायैनि बिसोरनो रुथि गोरान जाहोनसै हाबानि पार्टिखौ दिनै माथो अमा मोनजागोनदां बिदिलाय लाबोदो होमबालाय आंबो जाबावनोसै जाखांबावबाय नों थाखालामोन आं एक्चुअलि अमाया बे बिहावसो सोमदोन बरगयारिनिमोन बिथाङा फसायासै मेजेमल' नांगौ ओंखायनो आं लानोसै हाबाफ्राव अबाफोर जायोबा सिनायखादो बेखौ मेजेम नङाला माथो क्लस मानसिफ्रा मिथिखासिगौ आंखौ मिथिखादो मेजेमल' जायो होनना बेलेगनाबो मिथिसिगोन रा एबार बांद्राय मोजां मोनखा मोननायलाय समनि रादाबनि आदा नोंथांमोना जायफ्रा नुवाखै फल' खालामनो हागोन गोबां फल' खालामखाबाय इउटुब आरो फेसबुक नों आंहा बेजों खोथा दंलै रायजोफोर मा खोथा दं नों अरिजिनेल NDFB नङाब्रा नोङालै मा प्रुफ दं नोंनाव मानो नङा होनलाय मानो नङा बेखौ बुं नोङो NDFB मानो नङा मा प्रुफ नांगौ NDFB रन्जन दैमारि बेफोर प्रुफबाबो खाथिया मानो खाथिया बे सिगनेसारखौथ' आजिखालि बयबो कपि खालामा आंनो खालामनो हायो आइ कार्ड दङ दे बेखौबो खाथिबावा रन्जन दैमारि सारा जोंनो नों मानो NDFB नङा बेखौल' सोंदो नङालाथ' नङासै आरो बे दुखु गोनां बाथ्रा रायजोफोर बुंनाया गोरोन्थि जायोबा एसे निमाहा खालाम NDFB नङाब्रा बिसोरो NDFB बा दाहालागै साख्रि मोनसिगौ बिसोरो न' दाउट सोरबा फरायनाय गैया जानो हागौ होमबाबो ग्रेडफ्रावबाबो मोनसिगौ बिसोरो बाथ्रायाथ' नोंनि बुंनाया थिगानो दुखु गोनां बाथ्राया बुंबा बिराद गोलाव जायो माने आंबो सन्देह दासो बिराद दाउट जायो माब्रै दाउट जायो होनना बुङोबा नोंसिनि स्ट'रिफोरखौ खोनायावथ' रोमै रोमै मोनलायो 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কত ফৰেনত যোৱা নাই সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি 4 years later no बोरै मा जादों जाम्बासो मोनगोन आङो जाम्बासो नायलांगोन मालाबा बे दुब्रि दै बांलादेशआव जेलाय अल क्लियार जायो साथाम मानसि दानथार बुथारजादोंब्रा नोंसिनि लोगोआनो जों आंनिथ' लोगो नङा आंनि सिनियर गोजा आदसा रैसोम बेलारोम ओमफ्राय जिउ राजा आं मेथाइ दानगासिनो दङ मेथाइ बानायगासिनो दङ सुइसाइड जानांदों दा बिसोरनि ओमफ्राय सुइसाइड जानायनि भेलुआनो जेबो न'खरा दिनै 5 लाखनि दिनै धरना होनांबावो बेखौ नै ओरैबो सबजिया माबा टमेट' बान्दा कफि मोजां जादों बोरैबा नाङो मा होननानै बुङो दासो केसनि दाखालिसो इलेक्सन सफैबाय नालाय इलेक्सना खाथि सफैबाय दासो केसनि माबा माबि मिटिं खालामफैलागासिनो दं गबिन्द बसुमतारिया दासो अर नांदों इलेक्सनबासो इलेक्सनाव रायजोआ बुजिखासैलै जाम्बा जाम्बिबाबो जाम्बा सानथारदों ना माथो NDFBफोरनाबो मालाबा बायदिसिना ओंखारलायलाङो बारदों नाङोब्रा दुखु नङा आं दुखु जानायावनो रायजोफ्राबो दुखु जाफायो रायजोफोराबो जोंलाय माथो खालामदों सिलाय हमदों हाग्रायाव थादों जादों नोंना ना सिम्पोल राव बुंनानैथ' लाब गैला दायो बुंबा देखायदों मादोंसो होनो बुजिला ओमफ्राय जोंनि अनगायै जायफ्रा माइरं हरदों गसाइगावलै दुम्बाजार फक्सिगुरि आं दाबो रायखाङो माइरं हरग्राया माइरं हरग्राफोर बेसोर मा जानानै दं जेबो गैया सोरबा गावथारजाबाय भुटान हाजोआव गावथारजादों सोरबा माइरं हैदों ना उनाव हाग्रायाव गावथारजादों दुखुनांथावना बिसोरो दुम्बाजार फक्सिगुरि जारागुरिनिफ्राय जों हाग्रासिम थाबायलांनांगौ थामायलांनाथ' खिन्थु दासो केसनि मा होननानै बुङो प्रमद बर'आ दासो दाखालि NDFBनि मार्टिस फेमिलिफोरखौ लोगो लाफ्लादों मा हिसाबै लोगो लादों मा पलिटिक्स खालामनो नागिरदों जाम्बा सानदोंना ना माथो बिसोरलाय काहा सुक्ति जाजेनबानो हायोमोन बेफोरखौ दाहालागै बेसेबां आग बारायसिगौ
इलेक्सन खाथिबा मा मैयाल'सो आङो मैया 22 तारिख दा 22 तारिखआव भट गानांबावबाय आङो आच्छा थाङाबावबाय नोङो थांनांबाय दा भट गानांबाय एक्सटर्सननि बिदि ओमफ्राय दा आरो फैगोन मासाव 24 तारिखआव दङलाय प्रमद बरा बेखौबो खिबु अरनांदों गबिन्द बसुमतारी खिबु अरनांदों फेमिलिया माबायदि सोलिदों सिलायफ्रा जाङाखैनो दे रुथि लाबो आदा ओरै जाखांबाय जोङो गोगोमनो दाब्बायानो बिथांमोनाबो मालाबा फैयोब्ला ओरै हाबलांनो हागोन बर'निनो मा नाम देखायनोसै आं गसाइगाव लिरनायानो एदो साइड जानांगौमोन होनबासो सिनायगौमोन बिथराइ हटेल मैगं गेरेज